समावनो सम रावबो गैखाया बे दैखौनो हैफ्लानानै एसे गोदै गोबाब रायलायफ्लानानै गोजाव होथारना आं बेखौ र' आदा नों दै गांबाय जानांगौ नै आं नोंनो दै लाबोदों दैखौ लोंग्रोदो गांखाथारबायलै गांनानै लाबोदो नै आदा नों गाज्रि मोनाब्ला आं माबा सोंगौमोन नोंनाव सों दे मा गाज्रि मोनो ब्रा सों दे आदा नोंहा बाजै दंना गैया हाबायानो जायाखैबा बोरै बाजै थानोब्रा ए होनबा आदाया हाबाबो खालामाखै ओमफ्राय आदाना गोसथोनायालाय दंना गैया गोसो थोनायाथ' गैयालै आंहा गोसो थोफेरथाराखै आङो जोंफोरबायदि दाहोनाखौलाय सोर गोसो थोनोब्रा ए होनबा आदाना गोसथोनायबो गैलायबावासो गावहाय थ' नायनो मोजां थेवबो गोसथोनाय गैलायबावासो आरो नोंना ए माथो थांबायसो बेबा मा सानदोंमोन बेबा मा